स्कुल टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय बिटिआर सरकारखौ जों खावलायनो नागिरदों दि जिहेतु थांनाय 6 फेब्रुआरियाव बिटिआर ओनसोलनि हाई स्कुलाव फोरोंगिरि थिसन्नो थाखाय 1400 पस्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन आरो बे एडभार्टाइज होनायनि उनाव एप्लाइ खालामदोंमोन। एप्लाइ खालामनायनि उनाव भेरिफिकेसनाबो जानानै थांबाय। भेरिफिकेसन जानाय थांनायनि उनावबो नाथाय दिनैसिमबो जोङो प्रभिजनेल मेरिट लिस्टखौनो जोङो मोननो हादिया। मानोना प्रभिजनेल मेरिट लिस्टखौ फोसावनो हासेयावबो एडुकेशन डिपार्टमेन्टआ फोसावनो हादिया। ओंखायनो जों खावलायनो नागिरदों जे नैबे गरम बन्दनि गेजेरावनो जाहाथे बे 1400 पस्टनि जि रिक्रुटमेन्ट प्रसेस बेखौ फोजोबो। मानोना जोङो गोबां गोनो गोथोआव गोग्लैना दङ। जिहेतु आसाम पार्टआव थांनाय फेब्रुआरि दानावनो एलपिनिफ्राय हाई स्कुलसिम गासै 29,000 टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होखांबाय आरो थिग बेबायदिनो जोंनि 6th शिड्यूल एरिया डिमा हासाव बायदियावबो टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होखांबाय। नाथाय जोंनि बिटिआरआव दासिमबो टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होनो हायाखै। मा जाहोनाव दासिमबो होनो हायाखै बेखौ जोङो मिथिनो लुबैदों। ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों जों बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ खावलायनो नागिरदों दि बे साननै सानथामनि गेजेरावनो जाहाथे बिथाङा जोंनि बे एपइन्टमेन्ट प्रसेसखौ माला फोजोबगोन बा जोंनो एपइन्टमेन्ट माला होगोन बेखौ जाहाथे फोसावो। बेखिनियानो। गोजोन्थों।